तो फेसबुक यूट्यूब भाइरेलनि दावराव दा गोदान आरो मोनसे दावराव जालांदों माने दानिया फेसबुक नायबाय थानायाव मोनसे लाइभ नुलायबाय नुवाखैमोन आं भिडिअखौबो नुवाखै देलाय बेखौ नंगौ नङा तो थेवब्लाबो नोंथांमोन आं क्लिप्स मोनसे देखायनि बे भाइरेल जानायनि सोमोन्दै फंनैसो बुंनाय माने लाइभआव तो नायना लाग्रोदो बे क्लिप्सखौहाय। ओमफ्राय आङो नोंसोरजों दिनै मोनसे खोथा सावरायनो लाइभ फैदों। नोंथांमोनहा प्लिज भिडिअखौ फुल नायजोब लाइभखौहाय। लाइभां ओमफ्राय आङो नोंसोरजों दिनै मोनसे खोथा सावरायनो लाइभ फैदों। बेयाव नोंथांमोना मा आंखौ मा दा आंनि फट'आ साननैसो भाइरेल जागासिनो माखौ आं बुजिनानैनो मोनाखै। सोर बिदि खालामगासिनो आरो आंखौ मानि थाखाय बिदि खालामदों आं जेबो हमनानै मोनाखै। आरो आंखौ मानि थाखाय गाज्रि कमेन्ट्स होगासिनो आं हमनानै मोनला दा। माने एसे मेगन सायो मानसिफोरा। एसेबां मेगन सानाङा। नोंस्रा खामानि गैया नामा? नोंसोरबो गाव गावनि खामानियाव बेस्थ' था। मालायखौ बिदि दा भाइरेल खालामबाय था। नोंस्रा जेबो साननाय गैया नामा? मालायनि लाइफखौ नोंसोरो बरबाद खालामनोसो सानो। एसे माबा आङो दासान्दि भिडिअ लाबोबाय थानायखायनो आंखौ मेगन सानानै बिदि खालामगासिनो। बयखौबो बुङाखै आङो, सोरबा आंखौ गाज्रि कमेन्ट्स होगासिनो आं बिसोरखौसो बुंदों। मानसिया माथो बिदिबा भिडिअ रावबो बिदि नोंसोरो बिदि सोर मानि थाखाय खालामदों आं हमनानै मोनला। आरो नोंसोर बयखौबो बिदिनो खालामबा सोर बिदि भिडिअ बानायनो? आङो बेखौ आं नुवाखैनोमोन। लोगोफोरासो आंखौ कल खालामनानै बुंहरदों। आं मिथियाखैनोमोन मा भिडिअ फट' भाइरेल जादों आं जेबो मिथियाखैमोन। ओमफ्राय आंनि लोगोफोरा आंखौ कल खालामनानै बुंहरदों, मेसेजावबो बुंहरदों। ओमफ्राय बिसोरो नुनानै आंनो खोन्थाहरदों। ओमफ्राय आंबो दानिसो फट'खौबो नुदों आरो भिडिअखौ सोरबा नुवाखैबो जानो हागौ। आंबो नुवाखैमोन। र' आङो फट'खौ देखायनो। आं नै बेयो आंजों नै बेनो फट'आ। आं बायदिखौनो नुखायाखै। नै बेनो फट'आ। बेखौनो दा भाइरेल खालामगासिनो। ओमफ्राय आंजों एखे नुयो नामा नोंसोरो खोन्थाहरलाय। आरो सोरबा बुंहरदों एखे नुवा होननानै। सोरबा बुंहरदों एखे होननानै। तो क्लिप्सखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। फुल नायनो गोसोबा नोंथांमोना नायनो हागोन। नैबे स्क्रिनाव होनाय नै कृष्णामणि नार्जारि बेखौ सार्च खालामना नायबानो फेसबुकाव मोनगोन फुल भिडिअखौहाय। तो मा जादों आं बांद्राय बुजिना मोनासै आरो ना। माबा मोनसे भिडिअ ओंखारदों, सोरनि ओंखारदों मिथिला। तो सेम नुयोबो नालाय तो मिथिला आरो ना। नोंथांमोना नायब्लानो जाबाय।